Bubagra long live, Bubagra long live, Diplomata long, Bubagra long live, Bubagra long live, Diplomata long live, Diplomata long live, Diplomata long live, White. Nó phần nó nổ BJP ni uya samu tang tong ba no ba kang BJP or tang putong bolek ma ma podo tong 60 condition ni chotis board president ngek mang ba to ole ni BJP yo asu tang phaiye taw as ka sama ni no TIPRA motha ha tang phamolek mang ba ni region sara region khe bumanthal ma sanai main khe amul balha tangye yachini Narendra Modi je protidiri mo tini pondo kunu bung ono success khiya chini bo edisini ekorao ke chini bo edisini mur poro ene moria chakri bo jokhon eko bijip sarkar phaike 2018 chiyo 15 lakh mo aboriya tar mane chini edisino kunu develop khiya bobisoro chini jatin bo e chini bubagra bo chini bo edisin bo asu kosto chene ke ka imute ke mono ain bong khawo sayang tini chile ji niye jokhon 13 juine ke ain khapang jongno poribar jo to chini ache mo mileye jong 9 family yo बचिन आईबी तो रानी रियांग बुंके बु बो राज्य कमिटी वाइस प्रेसिडेंट से महिला संगठन नि आं के बुट प्रेसिडेंट 34 नि 60 नि जों मुखुन जतो मिलेये जों खा क्लियर कि तिनियो बरो जॉइन खेमसे कुनो रो जों तिनि बुस काउंटरे जों बुस काउंटरे चिन लगा आइन त्रे दङ त्रे जागा जों थां बुजाइ तै बिनाय आखे बनि खोइले एडिसियल बन खोइले बुति प्रमोद चिनि राजानि चिनि सार प्रोडक्शन खोइले बुस काउ चिनि गं बारारो डेभलप माल लामल बन खोइले तेले क्रुहि आंनि जे खाव काइथो इसनो हुना मसा what is one Jesus Christ this is setrek manto tong tho me chung bus kaung tre kam ke tangnai mane bo BJP no bus kaung chung jate bochini edc bus kaung tong sabiso jate kya but ma yakhe chung zero khet ma chung bo chin kaung da tola na chini bisa satu abo Kanchanpur constituency kalayo ojago tini 45 family ni 162 voters chini bubagra no logirina ni Khaika Borno जों खाबाय खुबाय लामसगो अजागा चिनि बरम गोनां एमएलए फिलिप कुमार रियां ते चिनि YTF नि प्रेसिडेंट सुरज देबरमा फाइजाक गाव जागाव तिनि चिनि एमएलए नि लिडरशिप न तिनि अजागाव अ जॉइनिंग प्रोग्राम खाइजाखा फाइनाय सालो त्रिपुरा हाव तेबो गोरों गोरों जागाव तेबो अमहाय जॉइनिंग प्रोग्राम खाइजाकनाय चिनि बुबाग्रानि फाननो तेबो रागरिनि बागै तिनि जे अर जॉइनिंग खाइनाय गोबांमा BJP नि लिडार्स दङ अजागा बुथ प्रेसिडेंट दंबायो ओमफ्राय बरनो जों खाबाय खुबाय बुबाग्रानि गै जों बरनो लामसगो ओमफ्राय चिनि नाहारमुं जों तिप्रासा दफानो जों जतनो थानसाकै तनि चिनि लैंड राइट चिनि इकोनॉमिक राइट चिनि कालचार राइट जत जों भारतनि संविधान नीति जों थानसाकै चिनि मानथायरावनो जों सानलायनो बागै तिनि बरनो फाइनो बागै बरनो बेले बेले केनो हामबाय सर कोई फैमिली रहो ना 45 फैमिली नि 62 वोटर्स एकदम जेन्युइन 162 वोटर्स एकदम पूरा जेन्युइन अजागाव कुनु अजागाव कुनु फेक रक आमतै हाइरो ग्रै नरक नांखांगाय चिनि बुथ प्रेसिडेंट जे फाइनाय बनो सोंगिनाय मान ना तिनि बो BJP ओ मा त्रिपुरा मत हामा फाइ मले BJP नि मांबो एमा फाइ निक्लाय के हा को जुंगो सामोया के हा बो फाइदि मोया आरो चिनि बो MLA आं फायं दंगो जुंले बो ADC दै खोक नांनाय रनि सारौसि बरो थोइरि नां थांनाय रनि बैष्णव फाइनके ज तो जाति से जुरा पाता हि बानो मु फाखाव केने नि सापके आमु ए जुले जेथिं दंखो जेथिं सखो जुले जाति नि नले पामुया जुले थोयो मे फाइमम बो ये अब ये बसु सालबां मलाई थांथिरो नसा खावति मा बाय आगारे मावो तांगे ते फिफो चिनि कुंथाय बारानि माइ मारमा बोनो रिखाया उथियो बरो जुंजे थिं तांगे तंखो कुंथाय बान माइ मारमा नो रिया यांथियो सिम खा साये आमो सं आपा सं बसु ओ तां थांनाय पुरबेबो दिउजेसनि साओ तिनि आसाम फा द्राव कुमारियां
তিনি সমাতরম ত্রিপুরা সুখদে আয়ং সুখদে সং তাকু নগেন্দ্র সংরাও ইনকে তিনিও দেবব্রত কলি সংরাও পা যত সু জাতিনি হে তাंनाय থইরি नै রলে চিন ন পা তংপায়ে চাপায়ে থাंफाय रौ जोबो दिखे तांफाय म जोबो ट्राइफांनि जेथिं मिसिल मिथिनो ब 10टा लकी अब आनंद बाजार ब हिया जों मिसिल खेबियो 10टा जियो कांचनपुर ब दिखे जों आगरतला ब दिखे ट्राइफांनि अने रुपे ये माम खाब्र थां ब दिखे रुपे फाइनि मा न खं खाबाय खौ आं बाय खौ ये तां दङो खेब दिखे तांमनि मिसियो मामि मु खा सावो जेथिं दङ जातिनि काउ मा सायाम ब ये आं डिस्ट्रिक्ट नि महिला भाइस प्रेसिडेंट कोन आं सुसयो आरो इनफो आं मामि खाफावो आं 7टा कमिटि जों रायजोआव मिटिं डिस्ट्रिक्टआव खेफो आरो आं साय फायो आंले बरते तांमाय सिया मामि आंले समाज सेवा के नावो आंले ब्रु मासे ब्रु जाति न तै सा नावो ब्रु नि चिन न नाने तो ने नावो हिये दिनि जिआइ मुंताइ दि हिये आं बदिखे साय को फैमं जि आं हिया अब ए बुबा ग्राबो सुखे तांनि हिये फाइमो माम फारले थैपाय थाङा आमु संले आमुले हा ख पॉइंट से साखी बिले केस तो नाया आइन माइनो आन्दोलन बदिखे थामम ये आइन खासाव तो प थैपाय थांने रावबो सु तां थांने राव बो एडिसियो तो से निनि एमएलए मन्त्री बा जानमा ब्रक सैलाय पाये बरो तो निनि गाव सादि हो जाति ब ये संविधान संस गाव साना हो केहाबो साफुंमाय नै क्रय आबं ब येन সভা নেত্রী শ্রীমতী মায়াদেবী চাকমাথায়ু চিত্রামতা দলে রিসা এবং ফুলের তোড়া দিয়ে বরণ করে নেওয়ার জন্য আমি অনুরোধ রাখছি বিজেপির প্রাক্তন